खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आथिखालाव बर' आइजोफोरा बबे लामाजों थांगासिनो। गोबां समफोरावनो बिटिसिनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय आरो आसामनि गोबां जायगायाव हाबा जाखानाय गथ' गोनां नखर गोनां आइजोआ गुबुन हाबा जाखानाय हौवा एबा सेंग्राजों खारखुमानाय, नखर गारनानै गुबुनाव सिरियै बहाबा थांनो होननानै नखरनि सुबुंखौ थगायनानै खारनाय जाथायफोरा दिनैनि दिनाव गोदान बाथ्रा नङा। बर' समाजाव आथिखालाव जाफ्लेबाय थानाय बेबादि हिन्जाव खारनाय जाथाया माब्ला जोबनानै थांगोन? बेबादिनो फिन आरोबाव हाबा जाखानाय आइजो जाय 3 बोसोर बैसोनि उन्दै हौवासा गथ' गोनांखा महिमा बसुमतारिया खारखुमानानै दं। मिथिनो मोन्दोंदि गुबुन हारिनि हौवाजों खारखुमानानै दं। सनितपुर जिल्लानि दिकियाजुलि बातासिपुर गेजेरजुलि गामिनि महिमा बसुमतारिया गुबुन हारिनि हौवाजों खारखुमानानै दं। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बबेयावबाफोर सोरबा नुसनबायोब्ला महिमा बसुमतारिखौ जानबुं नम्बर 8753922551 जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों नखरनि सुबुंफोरा। दिनै शुक्रबार सोलोंथाइनि मोदाइजो सरस्वती फुजा। बोसोरफ्रोमबो माग दाननि 5थि सानाव सरस्वती फुजाखौ फालिनाय जायो। मोनफ्रोमबो सोलोंथाइ फसंथान, थामहिनबा फरायसालि, कलेज गासैयावबो दिनै मोदाइजोनि फुजाखौ फालिदों। सरस्वती फुजानि बे सानाव फरायसाफ्रा देबि सरस्वतीखौ खुसि खालामनो थाखाय माखासे फिसा फिसा खामानिफोरखौ मावनांगोन होननानै रायजो खुंथाया फोसावनाय जादों। बेनि गेजेरावनो दं सरस्वती फुजानि सानाव फरायसाफ्रा फुङावनो आखाइ आथिं सुनांगौ एबा दुगैनांगौ, फरायनायनि टेबुलखौ साफा खालामनानै लानांगोन आरो गोनांथि गैयै बिजाब एबा लेखा बिलाइफोरखौ बोखारनांगोन। जुदि नोंथांमोना गावनि फरायनाय टेबुलाव कुलफुल, संख्रि, सेनि गोबां खुरै दोननो हायो, बेयो फरायनाय आरो सोलोंनायाव हेंथाफोरखौ बोखारनायाव मदद खालामगोन। फुजा जायगायाव गांथाम बाथि फुननायजों लोगोसेनो मोदाइजोनि आथिङाव मोनथाम गुफुर एबा गोमो बिबार होयोब्ला मोजां फिथाइ मोनगोन होननानै फोसावनाय जादों। दिनै नेताजी सुभाष चन्द्र बसुनि 129थि जोनोम सान, पराक्रम सान। भारतनि उदांस्रिनि सोमावसारनायाव बिथांनि बिहोमाखौ मान होनो थाखाय नेताजी सुभाष चन्द्र बसनि जोनोम सानखौ बोसोरफ्रोमबो 23 जानुवारि खालि हादोरनि गुबुन गुबुन जायगाफोराव फालिनाय जाबोदों। नेताजी सुभाष चन्द्र बसुआ उदांस्रि सोमावसारनायनि सासे गोसोखांजाथाव गेदेमा दैदेनगिरिमोन। बिथाङा हादोरनि थाखाय जाय खामानिखौ मावदोंमोन, इंराज खुंथायनि हेंथायै रायजोफोरखौ दैदेनदोंमोन आरो लामा दिन्थिबोदोंमोन, बियो गोरलै नङामोनदि बिथाङा भारतनि उदांस्रि सोमावसारनायनि जारिमिनाव सासे गोरों गोरा आरो गेदेमा सुबुंबोमोन। बिथां गेदेमाया गावनि गासै जिउखौनो बे थांखिनि थाखाय बाउसोमदोंमोन। 1920 आरो 1930 नि दशकफोराव बसुआ भारतारि माहारियारि कंग्रेसनि लाइमोन गांखंनि सासे दैदेनगिरिमोन आरो उनाव 1938 आरो 1939 मायथाइयाव खननै कंग्रेसनि आफादगिरि महरै बिथाङा सायख'जादोंमोन। नेताजी सुभाष चन्द्र बसआ गावनि सोमोनांथाव बोसोन आरो समाजबादि बोसोनखान्थिफोरनि थाखाय बयजोंबो मिथिजायोमोन। बिथांनि गोदानथि आदब आरो मख'जाथाव आफादारि रोंग'थिया बिथांखौ गासै भारतआवनो मुंदांखा खालामदोंमोन। नेताजी सुभाष चन्द्र बसनि जोनोमा 23 जानुवारि 1897 मायथाइयाव उरिष्यानि कटकआव जादोंमोन। जर्नबिल मेलाया आसामनि मोनसे जारिमिनारि आरो दोरोङारि फोरबो। गेजेर आसामनि मरिगाव जिल्लानि बवाहारामजों लोगोसे कार्बि आंलं आरो मेघालयनि हाजोफोराव थाग्रा हारिफ्रा बे मेलाखौ जोबोद गोसो गोथारै फालियो। गोदोनि समाव रां सोलाय-सोल' खालामनायनि सिगां मुवा बेसादफोरखौ मोनसे बार्टार खान्थिनि गेजेरजों सोलाय-सोल' खालामनाय जायोमोन। दिनै बे जारिमिनारि जर्नबिल मेलायावनो नैथि साननि हाबाफारियाव गोबां सोलाय-सोल' खालामनायखौ नुनो मोन्दों। हाजोनिफ्राय फैनाय गोबां सुबुंफोरा बेसाद मुवाफोरखौ सोलाय-सोल' खालामगासिनो। बार्टार खान्थियाव बाहागो लानो थाखाय गोबां हाजोआरि आरो बवाहारामनिफ्राय रोजा रोजा सुबुंफोरा जर्नबिल मेलायाव ज' जाफैदों। सानथामनि बे मेलानि नैथि साननि जागायनाया फुंनि समाव हाजो बराम सोलाय-सोल' हाथाइजों जादों। फुंनिफ्रायनो जर्नबिलनि रुगुंफोराव गोबां मानसिफोरा रंजाखांदों। सोरखारा थांखु दिहुनथाइजों लोगोसे गुटखा, खैनी, बिरि, सिगारेट आरो पान मसालाखौ लानानै मोनसे गिदिर थिरांथा लादों। उरिष्या सोरखारा सुबुं सावस्रिखौ रैखाथि होनायनि थांखिजों हादोरसायाव गुटखा, पान मसाला आरो थांखुजों लोगोसे गासै रोखोमनि मुवा बेसादफोरनि दिहुननाय आरो फाननायखौ आबुङै बन्द' फोसावदों। बे थिरांथाखौ जौसिन बिजिरसालिनि बिथोन बादियै आरो फुड सेफ्टि एन्ड स्टेन्डार्ड अथ'रिटि अफ इन्डियानि नेमखान्थि बादियै लानाय जादों।
सावस्रि आरो नखर अनसाय बिफाना बे होबथानायनि सोमोन्दै मोनसे फोसावथाय फोसावदों। मख'नो गोनांदि सावस्रि बिफाना फोरमायनाय बायदिब्ला जर्दा, केनि, गुटखा, पान मसाला आरो गुबुन गुबुन थांखु थाफानाय मुवा बेसाद बाहायनाया केन्सारनि मोनसे गाहाय जाहोन। बेनि अनगायैबो पान मसाला आरो बेफोरबादि मुवाफोराबो सावस्रिनि थाखाय गोबां खहा गोनां। उरिष्या सोरखारनि बायदिब्ला हादोरसायाव 42% बैसोगोरा सुबुंफोरा थांखु लायो। लुथिनाय जाथायफोरा सानफ्रोमबो बांबोगासिनो दं। गुवाहाटीआव जानाय बायदिनो बे खेबाव जरहाटआव आरोबाव मोनसे सोमोनांथाव लुथिनाय जाथाय जादों। जाथायनि बागै फोरमायनाय बायदिब्ला बृहस्पतिबारखालि फुङाव जरहाटनि चलादारा मधुबननि साखाथियाव थानाय लामायाव राबदाता मुंनि सासे बैसोगोरा सुबुङा थाबायगासिनो दंमोन आरो बे समावनो सासे थाबायनाय सेंग्राया पकेटनिफ्राय रां सिख'नानै खारलांनाय जाथाया समाजारि बिजोङाव गोसारदों, जेराव लुथिनाय जाथायफोरखौ खाथिनि सीसीटीवी केमेराफोराव सेबखांनानै लानायखौ नुनो मोन्दों। पुलिस पार्टीनिफ्राय मिथिनाय बायदिब्ला फुंनि थाबायनाय समाव जरहाटआव सासे सिखावआ सासे बैसोगोरा सुबुंनिफ्राय लुथिदोंमोन। बेराफारसेथिं पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायबाय। सिनाय मोनै दायनिगिरिफ्रा सासे बैसोगोरा सुबुंखौ साननि सोराङावनो लुथिनायनि जाथाया दा जरहाटआव दावराव सोमजिहोदों। थारैनो दिनैनि दिनावबो बर'नि रैखाथि हान्जा थानायमोनब्ला, थारैनो बर' हारिखौ अलखदाव गोग्लैनो नागिरोब्ला मदद होनो गोख्रोङै गसंथानो हाग्रा आफाद थानायमोनब्ला सुथुरफोरा बर'खौ गादबनो हानाय नङामोन। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै 19 जानुवारि खालाराव जानानै थांनाय राजा बिस्मितखौ इनायै बुथारनाय जाथायखौ लानानै दिनैनि दिनावबो एनडिबि आफादा थानायमोनब्ला जानो हागौ गुबुन हारिया बर'खौ बेफोरबादि गाग्लोबनो हानाय नङामोन होननानै समाजारि बिजोङाव गोबां खेब सावरायजानायखौ नुनो मोन्दों। गोबां सुबुंफोरानो बाथ्रा दिखांदों। मख'नो गोनांदि रन्जन दैमारिनि दैदेननाय एनडिबि आफादा दासिमबो थाबावनायमोनब्ला, जेराव हारिनि अलखदनि समाव थोजासे मदद खालामगौमोन। बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि दिनैनि समावबो गोबां हारिनि रैखाथिनि थाखाय हाबा मावग्रा माखासे हाथियार लाग्रा आफादफोरा दासिमबो दं। बेराफारसेथिं राजा बिस्मितखौ बुथारनायाव लोब्बा गोनां माखासे दायनिगिरिफोरखौ धुबुरीनि जोबथेसालियाव दोननाय जादों। रायजो राजाफोरनि दाबि दायनिगिरिफोरखौ फासिनि साजा होनांगौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला पुलिसआ खाजानाय 19 दायनिगिरिफोरखौ दासान्दि धुबुरी जोबथेसालियाव दोननाय जादों। केस नम्बर BNSनि 103/2 109 2117 1182 आरो 1892 सेक्सननि सिङाव केस नम्बर 12/2026 बेनि सायाव रेजिस्टार खालामनाय जादों। नाथाय कारिगाव जाथायाव जिउ खोमानाय सिखोना बिस्मितखौ दासान्दि न्याय मोनाखै होननानै मिथिनो मोन्दों, जेराव बिथांनो न्याय होनांगौनि थाखाय दायनिगिरिफोरखौ साजा होनांगोन। आयेन बादियै बिथांमोनखौ साजाखौ होथारनांगोन होननानै दाबि खालामदों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार संदान वान्टेड थैसाम अर बिमा बायदि बाजै हिर' अनसुलाफा थांखि गैयि समाज सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।